Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनालि गोदान साख्रि PNRD आव बेनि फुल सिलेक्शन प्रसेसखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो लोगोसे बे नोंथांमोना 100% BTC नि डेभलपमेन्ट ब्लक अफिसाव पोस्टिं जागोन। साख्रिया आसामनि नाथाय पोस्टिंआ नोंथांमोना BTC आव मोनगोन। दा मानि थाखाय मोनगोन आं बेखौ नोंथांमोननो क्लियार खालामगोन आरो आसाम पुलिस कैंडिडेट नोंथांमोननि लास्ट डेट आरो फिजिकल टेस्टआ माब्ला जागोन बेनि सायावबो जोङो कभार खालामगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय एसे गोलाव जागोन अब्लाबो नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन। बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जाय नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन। दा मैयानि एडभान्स भिडिअ खालामनाय PNRD आव पस्ट फैदों होननायखौ खायसे गोबां फेक सानदोंमोन। दा सोरबा ट्रास्ट खालामो साफा सानै ट्रास्ट खालामा। दा जुदि सोरबाफोर गोनो गोथो जादोंबा नोंथांमोननो बे भिडिअआव गासैबो क्लियार जागोन। बेखायनो भिडिअ नाय बेनि प्रफाइल आरो लोगोसे सिलेक्शन प्रसेसा माबोरै जायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा गोबाव खालामा बेखायनो जों थांसै डाइरेक्ट। बेनो जाबाय अफिसियेल वेबसाइट PNRD आव। बेनिफ्राय जों लाइभ प्रुफ नायगोन। बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेशन। दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। दा नोंथांमोना मोनगोन लिंकखौ चेक खालामनो दाबाव डिसक्रिपसनाव दङ। दा गोबां फेक सानो खायसे माने ट्रास्ट खालामा। दा बे बिथांमोननि बाथ्रासै नाथाय बावहाय लाइभ प्रुफ नायदो नोंथांमोना। बेनो जाबाय नै स' नोंथांमोननि अफिसियेल नटिफिकेशन बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन। अके दा बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। दा लाइभ प्रुफ नोंथांमोना दिन्थिनोसै आं। बेयाव क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो डाउनलड एगेइनाव फिन खनसेबाव थुबावबाय आं जाहाथे नोंथांमोना लाइभ प्रुफ नायो। बेनो जाबाय नै PDF फैबाय। दा फैनाय लोगो मोनबाय अफिसियेल नटिफिकेशन। नाथाय आं एडभान्स मोनदोंमोन नालाय नोंथांमोना एडभान्स भिडिअ खालामदोंमोन। थ' नोंथांमोना दा ट्रास्ट खालामबाय जानांगौ। बे पस्टआ नोंथांमोना नै 1508 पस्टआ दङ। दा बे खामानिया जाहैबाय डेभलपमेन्ट ब्लक अफिस जायो आरो बिनि सिलेक्शन प्रसेसखौ सोर खालामो बे जाबाय आसाम स्टेटआ पन्चायत एन्ड रुरेल डेभलपमेन्टनि खामानि नोंथांमोना मिन्थिगौ। नाथाय BTC आव 100% नोंथांमोना पोस्टिं जागोन। मानि थाखाय जागोन होनोब्ला जायखिजाया डेभलपमेन्ट ब्लक अफिसाव स्टाफआ ओरैबायदि खम जेराव GRS GPCआ मोननै मोनथाम BTC नायनांगौ जागासिनो दङ। माने स्टाफआनो ओरैबायदि खम बेखायनो 100% BTC आव पोस्टिं जागोन आरो बिनि खामानिया जाहैबाय MGNREGAनि आरो PMAYGनि एक्टनि आन्डाराव नोंथांमोना खामानि मावनांगोन। दा गोबां सानदों कन्ट्रेक्चुवेल होननानै बावहाय टार्म्सआ ओरैबायदि नोंथांमोननि बैसोआ 60 इयार्ससिम बावहाय नोङो साख्रि मावबाय थानो मोनगोन। खुनु टेनसन गैया। सेलारियाबो इनक्रिमेन्ट जाबाय थायो। नाथाय 15,000 निफ्राय बियो स्टार्टिं जागोन। बेनो जाबाय कन्ट्रेक्चुवेल बेसिसाव आरो। अके थ' नोंथांमोना बेखिनिखौ मोनथिबाय। दा बिनि अफिसियेल वेबसाइटआ बेनो। एप्लाइआ गाबोननिफ्राय जागोन एबा 22 फेब्रुवारि आरो लास्ट डेटआ मार्चनि 22। अके देन बिनि सिलेक्शन प्रसेसआ रिटेन एग्जामिनेसन बेनिफ्राय भाइभा टेस्ट दङ। दानिया नोंथांमोननि एप्लाइ खालामनाय पस्टआ मा दङ होनोबा नायदो नै। दा नोंथांमोना बेखौ नायदो माने इन्जिनियार पस्ट दं आरो बावहाय नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 40 नाथाय जोंनि STआ गासैबो 45 इयार्ससिम। सेलारिखौ नायदो डिप्ल'मा नांथारगोन। डिप्ल'मा बे गोरोबबासो खालामनो हागोन गोरोबाबा खालामनो हानाय नङा। पस्टआ बेखिनि दङ 291 खोन्थाबावबाय आं फिन खनसेबाव जाहाथे क्लियार जायो। एन्ड बेनिफ्राय GRS पस्टआव दङ बेनो जाबाय 464 सेलारिया 15,000 डिग्री पास खालामनानै नोंनि पार्सेन्टआ 50% नांथारगोन दे। स' 50% गैयाबा खालामनो हानाय नङा। बेनिफ्राय 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेटआ नांथारगोन आरो कम्पिउटार एसिस्टेन्ट एबा CA पस्टआवबो नोंथांमोना सेम सेलारि सेम क्वालिफिकेसन आर्ट्स जानो हागोन। आर्ट्स कमार्स साइन्स खोथा गैया। बेनिफ्राय 50% बावबो नांथारगोन। बिनि खमबा जानाय नङा ST बाबो। अके देन बेनिफ्राय नोंथांमोननि GPC जेराव फुल फर्म बेखौ इन्टारभिउआव सोङो ग्राम पन्चायत कअर्डिनेटर। थ' 462 बैसोआ सेम सेलारि सेम क्वालिफिकेसन नाथाय सिगां बेखौ कमार्स लायोमोन दा आर्ट्स जानो हाबाय। नाथाय 50% खालामना होनाय जाबाय आरो 6 मान्थ्स कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन। दा बेनो आरो दानिया जों थांसै बेनि सिलेक्शन प्रसेसा माबोरै जामारगोन। नैबे जाबाय स्क्रिनशट खालामना ला। पस्टआ गैया नङा जोंनि STPआव गोबां पस्ट दङ आरो मोजां बाथ्रा जोङो नैबे आनरिजार्भआवबो जोङो साख्रि मोननो हायो जुदि नोंथाङा मोजां नाम्बार लानो हायोबा। दा बेनि सिलेक्शन प्रसेसखौ नायोबा 75 मार्क्सनि रिटेन एग्जामिनेसन OMR सिटआव जागोन अफलाइन हिसाबै। बेनिफ्राय मोनसे हाबानो 1 मोनगोन 75 टा कुइसन थागोन नाथाय नेगेटिभ मार्किं एबार लाखिबावबाय 0.25 माने नोंथांमोना बेखिनिखौ मोनदों। एन्ड बेनिफ्राय मोनसे हाबानो 1 नाम्बार मोनगोन। प्रि इमप्लिमेन्टेसन खालामो बे टाइपनि कुइसना फैथारगोन बावहाय। SRLM आव जेरै नोंथांमोना एग्जाम होदोंब्ला थ' बियो फ्राय सिमिलारिटि दङ। देन बेनिफ्राय कम्पिउटारनि नलेज माखासे थानांगोन। बेनिफ्राय लजिकेल रिजनिं थानांगोन एप्टिट्युड थानांगोन कम्प्रिहेनसन थानांगोन इंलिसनि। बेनिफ्राय हिस्टरि एन्ड कालचार अफ आसाम एन्ड BTC इन्डिया बे टाइपनि नायनांगोन प्लास GK खौ नोंथांमोना नायनांगोन। अके देन बेनिफ्राय स' नोंथांमोना भाइभा टेस्ट सहैनो थाखाय मोजां नाम्बार लानांगोन आरो भाइभायावहाय 25 मार्क्स बियो थागोन। स' भाइभायाव MGNREGA
दा PMUIG माखासे प्रग्रामनि सायाव एक्टनि सायाव कम्पालसरि नोंथांमोना नलेजआ थानांगोन एन्ड नोंथांमोननि जब प्रफाइलनि सायावबो नोंथांमोना थानांगोन देन बेनिफ्राय नोंथांमोना ओरैबायदिनै मोनसे मोजां खबरबाव देयर शेल बी ए वेटिं लिस्ट अन द बेसिस अफ मेरिट लिस्ट डेट मिन्स मा नोंथांमोना वेटिं लिस्टआवबो थागोन आरो खायसे खायसे जइन जायाबा नोंथांमोना वेटिं लिस्टआ साख्रिखौ मोनहैगोन आरो अके माने मोजां चान्सखौहाय होनाय जायो PNRD आव दा बेनो आरो नोंथांमोना मिन्थिबाय डिटेल्सखौ मोनबाय दायो ट्रास्ट खालामबाय जानांगौ लाइभ प्रुफ नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव मोननो हाबाय दा बेखिनियानो डकुमेन्ट्सखौ आरो लोगोसे एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोना गाबोन मोनगोन टेनसन दाला दा बेखिनिखौ आं खोन्थाबाय दानिया जों थांसै गोबां नेनाय आसाम पुलिसनि आपडेट आसाम पुलिस नोंथांमोना फंबायमोना गोबां नेगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि जिनोखि लास्ट डेट स' बिनि लास्ट डेटआ नोंथांमोना 28 फेब्रुवारि बारा गोबाव गैला स' नोंथांमोना 28 फेब्रुवारिनि सिगां एप्लाइ खालामनांगोन नङाबा थालांबावगोन बेखायनो थाबनो खालामना लादो बिनि लास्ट डेटआ बारा टाइम गैला स' नोंथांमोना जाहाथे नायो दा नै बेनो जाहैबाय नोंथांमोननि लास्ट डेटआ 28 फेब्रुवारि नाथाय गोबां सोंदों जे फंबायमोना जे फिजिकेल टेस्टआ माब्ला जागोन आदा होननानै स' फिजिकेल टेस्टआ नोंथांमोननिया नेक्स्ट गोजां बोथोरावसो जाहैसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि हमना ला अक्ट'बर नभेम्बर बा सेप्तेम्बरावहाय जाहैनोबो हागौ बेनो जाबाय नोंथांमोननि गोदान सरकार फैनाय लोगो लोगो दानि सरकारा थानायनि चान्सआ दंखायो नालाय थ' आंथ' एक्सुवेलि 99% दानि गोदान सरकार जिनोखि जागासिनो दङ आरो गोदान सरकारा बेबो माने फैफिननाय चान्सआ दङ आरो माने डेट मिन्स मा जिनोखि दायो सालायगासिनो दङ मामा थ' बिथाङानो फैफिननाय चान्सआ आं नुहुरखादों थ' बेखायनो फिजिकेल टेस्टआ नोंथांमोना नेक्स्ट हमना ला गोजां बोथोरावसो जाहैसिगोन देग्लाय जाला माने डेट मिन्स मा इलेक्सननि सिगां माने जाला आरो दा MCCआ हमना ला 3 नङाबा 2 तारिख मार्चआव नांनो हागौ नङाबा 14 आरो 15 मार्चआव नांनो हागौ दासिमबो फिक्स जायाखै